राजखान्थिनि लिडारफ्रा राजखान्थिफ्रा जोंखौ मा खालामदों व्यवहार खालामदों इउज एन्ड थ्र बेबायदि सिस्टेमाव डिसपोजेबल थोरसिफोर बायदि ग्लासफोर बायदि जोंखौ बाहायनानै इउज खालामनानै जोंखौ बेबायदि थ्र खालामदों जेब्लानाखि गोनांथि जायो अब्ला जोंखौ बाहायो मुंख्लं नखरफोरनि जितु अनसुंथाइ जितु एस ग्रेसिया दिनैसिम मोनफुंनो हायाखै थांनाय सरकारफ्रा थांनाय बिटिसि सरकारा बेखौ मावनानै होआसै गतिके फेलियर सरकार खुलुमबाय दिनै 37थि एनडिएफबिनि मुंख्लं सान दिनैनि दिनावनो जोहोलाव बीर बांबोरगोराया बर'नि थामोनथा आरो रैखाथिनि थाखाय गिबिसिनथार मुंख्लं जादोंमोन जोहोलाव बांबोरगोराखौ लाफानानै जाब्रां बोहैथि खौला मेरगा लथा सानस्रां सोमखां खान्दा बिथांमोननिफ्राय जागायजेननानै खमसे खम 5000निबो बांसिन एनडिएफबिनि मुङाव मुंख्लं जालांबाय दिनै बिथांमोनखौ जों सुंग्रिदों जों फुजिदों जों सिबिदों जाय जाथिनि गेजेराव बीर जोहोलावफोरखौ फुजिनो रोङा सिबिनो रोङा बे जाथिनि गेजेराव बीर जोहोलाव उजिफैया होननाय मोनसे फोथायनाय दङ बेनिखाय जों दिनै बे काजलगाव एपिबिनि हेड अफिसाव जों मोनसे हाबाफारि लानानै जों बेहाय जोंनि गिबि मुंख्लं जोहोलाव बांबोरगोरानिफ्राय जागायजेननानै जाय बीर जोहोलावफ्रा मुंख्लं जालांबाय बिथांमोननि मुङाव जों बेहाय सिबिदों आरो मोनसे हाबाफारि लादों बेजों लोब्बा लाखिनानै आं दुलाराय जोंनि मावथि लोगो गासै बारग' एनडिएफबिफोरनिसिम मोनसे हांख्रायनाय मोनसे मेसेज होनो सानदों जे जोंनि मुंख्लंफोरनि जे सिमां दङमोन जे आसा दङमोन जे 34 इयार्स स्ट्रागल खालामनायनि जे गोथां जारिमिन दङमोन बे जारिमिनखौ जाफुंसार खालामनो थाखाय बिथांमोननि सिमांखौ जाफुंसार खालामनो थाखाय जों खौसे जानांगोन जों आवगायबोनांगोन आरो जों खौसेयै खामानि मावनांगोन अब्लासो जों जाय बीर जोहोलावफोरा थै जिउ बाउसोमबाय मुंख्लं जालांबाय बिथांमोननि सिमांखौ जों जाफुंहोनो हागोन दिनै जायफ्रा जेलाव दङ दिनैसिम गायसनगिरि आफादगिरिया मानगोनां जोंनि रन्जन दैमारि सारा दिनैसिम जेलाव दङ बिथांखौ जों जोंनि जुजिनायजों जोंनि मावनायजों बिथांखौ उदां अख्रां सिङाव लाबोनो हागोन जाय बिथांमोना दिनैसिम केस पेन्डिं जानानै दङ एनआइए केसआनो जा सिबिआइ केसआनो जा आरो गोबां केस गुटै नर्थ इस्ट इन्डियायाव केस पेन्डिं जानानै दङ बे केसफोरखौ जों फोजोबनो हागोन नै गाबोन समफोर 16 तारिखआव फासिनि आसामि अजय बसुमतारी आरो बिष्णु नार्जारिमोननि हाइकर्टआव मोनसे हियारिं जानो थांगासिनो दङ बे हियारिंआव मा अबस्था जायो मा राय होयो बेखौ जों बुंनो हाला बे कर्टनिसो जागोन बे लवार कर्टनि जिथुनिखि राय बे रायखौनो जुदि हाइकर्टआवबो बाहाल लाखियोब्ला मा अबस्था जागोन बेखौ नोंथांमोना एसे साननानै नाय दिनै जों भुक्तभोगि जोंजों लोगोसे हाजार हाजार मानसिया दिनै भुक्तभोगि जेल जानाय जुरिमाना जानाय मुंख्लं नखरफोरनि जितु अनसुंथाइ जितु एस ग्रेसिया दिनैसिम मोनफुंनो हायाखै गतिके जोंनि जितुनिखि सानजा सिमा बारायनाय बिटिआरनि जितु फाउन्डेसन फुल प्लेजेड मोनसे बिटिआरखौ जों मोननो हायाखै बेखौ जों मावफुंनो हागोन जोंनि जितु स्पेसियेल रिक्रुटमेन्ट दङमोन पारामिलिटारि फर्सआव बेफोरखौ जों मावनो हायाखै थांनाय सरकारफ्रा थांनाय बिटिसि सरकारा बेखौ मावनानै होआसै गतिके फेलियर सरकार गतिके आं बुंनो सानदों जे नोंथांमोना दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाव लोब्बा लाखिनानै सोलिदों लोब्बा लाखिदों नाथाय बै राजखान्थि हान्जाफ्राव एनडिएफबिनि लेभेल थानायखायसो एनडिएफबिनि नीति आदर्शआव
सार्भिस होबोनाय गोलाव सम 34 इयार्स संग्राम खालामबोनाय मोनसे जारिमिन थानायखायसो संग्रामि नेता हिसाबै सासे सेक्रिफाइस खालामग्रा मानसि हिसाबै बैफोर हान्जाफ्राव पार्टिफ्राव अर्गेनाइजेसफ्राव थांनानै प्रायरिटि मोनदों स्थान मोनहैदों जायगा मोनहैदों बेनिखाय नोंथांमोना गावनि जायगायावनो जुदि थानानै मावब्ला बेनिख्रुइ साबसिन जायो दिनै मैदेरा जेरै गावनि गोहोखौ गावनि बोलोखौ आन्दाज खालामनो हाया हमदांनो हाया बेनिखाय फिसा सासे मानसियानो मैदेर मासेखौ मा खालामो बिनि फाफ्लियाव गाखोनानै बे मैदेरखौ सलायो बेबायदि जों एनडिबिफ्रा दिनै गावनि गोहो बोलोखौ जों आन्दाज मोनाखै जों हमदांनो हायाखै बेनिखाय जोंखौ गुबुन गुबुन राजखान्थिनि लिडारफ्रा राजखान्थिफ्रा जोंखौ मा खालामदों बेबहार खालामदों इउज एन्ड थ्र बेबायदि सिस्टेमाव डिसपोजेबल थोरसिफोर बायदि ग्लासफोर बायदि जोंखौ बाहायनानै इउज खालामनानै जोंखौ बेबायदि थ्र खालामदों जेब्लानाखि गोनांथि जायो अब्ला जोंखौ बाहायो आरो जेब्लानाखि गोनांथि गैया अब्ला समाव जोंखौ डास्टबिनाव गारना दोनो बेबादि अबस्था जादों बेनिखायनो नोंथांमोना बेफोर खोथाखौ साननानै नोंथांमोना फैदो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआव जों ज' जानानै खामानिखौ मावलांनोसै जों ज' जानानै खामानि मावब्लासो जोंनि बिर जोहोलावफोरनि सिमांखौ जों मोगथाङाव जाफुंहोनो हागोन आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन गतिके इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ बारग' एनडिबि खौसेथि आफादा दानानै होनाय एपिबि अर्थात अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बे राजखान्थि हान्जायाव नोंथांमोना मदद हेफाजाब होनानै जाहाथे जों बे पार्टियाव थानानै जिहेतु बे एनडिबिनि मोनसे अरिजिन एनडिबि अरिजिन बारग' एनडिबिफोरनि मोनसे विंस पलिटिकेल पार्टी बारग' एनडिबिनि बिनि गार्जियान आरो बिनि पलिटिकेल विंआ जाबाय एपिबि अदेबानि अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्ड बेहाय जों खौसे जानानै खामानि मावब्ला साक्सेस जायोब्ला निश्चय जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ जों मावफुंनो हागोन जों साक्सेस जानो हागोन बेखिनि खोथाखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय थाबाय रिक्वेस्ट खालामनाय थाबाय नोंथांमोना गावबा गाव बिबेकजों बिबेचनाजों नोंसोर साननानै नोंथांमोना आवगायबोदो राजखान्थिया सोलिबाय थागोन नाथाय नीति आदर्शगत भावे बबे राजखान्थि हान्जायाव एनडिबिनि बारग' एनडिबिनि माने इस्युफोर दङ बे इस्युफोरखौ जाय एनडिबिफ्रा बेहाय गावनि इस्युखौ गावनि आद्रा थानाय खामानिफोरखौ मावनो थाखाय मोनसे राजखान्थि हान्जा दाना होदों बेहाय जुदि जों खामानि मावब्ला निश्चय जोंनि भबिष्यत बेहाय दङ गतिके आं बेखिनिखौनो हांख्रायनानै नोंथांमोननिसिम मोनसे मेसेज मोनसे हांख्रायनायखौ हरनाय जाबाय गोजोन्थों।